लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि हारिमु इउटुब चेनेलाव फिन बरायबाय। दिनैनि भिडिअआ जोबोरैनो इन्टारेस्ट जागोन। आं बहा थांनो नागिरदों लोगोफोर नोंथांमोना मिथिनाय नङा। आङो सिलबारि अनजालि क्लाब जोंनि बिजनि साब डिभिजननि सिङाव थानाय सिलबारि अनजालि क्लाबाव जोंनि हिन्जावसाफोरनि खेला दङ। क'क्राझार गार्ल्स ओमफ्राय रङिया गार्ल्स भार्सेस जागोन आरो बेवहाय टिकेट दानाय खेला दङ। नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय। जोबोरैनो इन्टारेस्ट जागोन बे भिडिअआ। आं जा हायो भिडिअ खालामनानै नोंथांमोननो देखायनो नाजागोन। नोंथांमोना अननानै जोबजासिम नायलांबानो जाबाय भिडिअखौ। सिलबारि अनजालि क्लाब फुटबल फिल्डआव सोलिगासिनो दङ लेट गलाराम मुसाहारि मेम'रियेल ट्रफि फुटबल बादायलायनाया। दा बेयो क्वार्टार फाइनाला जोब्बाय ओमफ्राय सेमि फाइनाला गाबोननिफ्राय स्टार्ट जागोन। बेवहायनो दा हिन्जावसाफोरनि टिकेट दाननाय खेला सोलिगोन आरो बेवहायनो आङो साइकेलजों थांगासिनो दङ हारसिङै, रावबो लोगो गैया। बयबो फैगासिनो दङ खेला नायनो दोबै दोबै। फुटबल जागोन जायगाया बेनो फिल्डआ। नै दा आं मोनफैबाय फुटबल फिल्डआव। दसेनो टिकेट दाननानै नायनोसै लोगोफोर। फुटबल नायनो मोजां मोनग्रा हरनाय जाबाय मानोना जोंहा दान्दिसे उनावनो फुटबल गेलेनाय दिन्थिग्लांनायखौ दिन्थिनो आखायाव लानाय जाबाय। जोंना फुटबल नायो नै सामफ्रामबो फैयो बिफाजों। थ' सान्दुंलै खेला जाग्राया। बल जोग्राफ्रा बिसोरनो नै फैबाय होनबा मानिलाय क'क्राझार ना रङियानि माथो हौवाफोर बायदि गोजासो। ट्रफि काम प्राइज मानि फुटबल कम्पिटिशन बेजोंनो लोब्बा लानानै दिनैहाय अक्ट'बरनि 25 अक्ट'खालि हिन्जावसाफोरनि फुटबल गेलेनाय दिन्थिफुंनाय लानाय जादों। दा जोङो बे हाबाफारिखौ जागायनो सिगांबाय जों बेवहाय हांख्रायनानै लाबोजानाय मोननै टीम बिथांमोनानो जाबाय रङिया डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशन गार्ल्स टीम आरो क'क्राझार डिस्ट्रिक्ट स्पोर्ट्स एसोसिएशन गार्ल्स टीम। टिडि ब्लकनि मानाव गेदेर बिडिअ सार निर्जय नार्जारी मानाव गेदेर सारखौ गावनि सिनायथिखौ लानो थाखाय आङो खावलायबाय आरो बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनानै लानो सिगांनाय जाबाय। बेवहायनो जोंनि हांख्रायनाय बायदि बाहागो लाफैनो हादों बिजनि टाउन कमिटिनि चेयारमेन डिस्ट्रिक्ट इउपिपिएल नि आफादगिरि सार गुनेश्वर गयारी मानाव गेदेर बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों बरायनानै लानो खावलायनाय जाबाय। बेवहायनो जोंजों बाहागो लानो हादों जोंनि कन्डाक्ट कमिटिनि बोसोनगिरि लोगोसे मोननै हिन्जावसाफोरनि टीम बेखौ कन्टेक्ट खालामनानै बा रायलायनानै लाबोनो हानाय जोंनि सासे सिबिजाथाव बोसोनगिरि सार उमेश चन्द्र ब्रह्म बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो खावलायबाय आरो कमिटिनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनानै लानो जोंखौ बोसोन होबोबाय थाग्रा आरो बर' बाजार हायार सेकेन्डारि स्कुलनि प्रिन्सिपाल सार खुंख्रा गयारी बिथांखौ गावनि सिनायथिखौ लानो खावलायबाय आरो कमिटिनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनो सिगांबाय।
एसेयावनो जोङो जोंनि जि सिनायथि होनाय हाबाफारि बेखौ मानो आङो गोबां दङमोनब्लाबो समनि थाखाय मानो होजोबनो हानाय नंला निमाहा बिबाय लोगो लोगोनो दिनैनि जि हिनजावसाफोरनि गेलेनानै दिन्थिफुंनाय बेखौ गावनि मेहेरगोनां बिबुंथि बेनि गेजेरजों आङो सारखौ मानो बेखेवनानै होनो थाखाय जोंनि लेंहरजानाय आलासि मानाव गेदेर बिडिअ निर्जय नार्जारी सारखौ गावनि बिबुंथिखौ लानो थाखाय आङो खावलायबाय। बे बिजनीनि टाउन कमिटिनि चेयारमेन मानगोनां चेयारमेन आरो लोगोसे अर्गेनाइजारफोर आरो रायजो राजा गेलेगिरिफोर गेलेग्राफोर जे दिनै गलाराम मुसाहारिनि गोसोखां बे फुटबल बादायलायनायजों लोब्बा लानानै जे एक्जिबिशन क'क्राझार आनसलिक क'क्राझार डिस्ट्रिक्ट एस'सिएशन आरो रंगिया डिस्ट्रिक्ट एस'सिएशननि जे गार्ल्स फुटबलनि बादायलायनाय एक्जिबिशन सोलिदों दसे उनावनो बे फुटबल बादायलायनाया जागायजेनगोन दा आंखौ बे गोथार बे एक्जिबिशन बादायलायनायखौ बेखेवनो थाखाय खावलायनायलाय आंबो बेखौ माने जोबोद गावखौनो भाग्यबान होननानै सानना लादों जे मोनसे वमेन्सफोरनि जे मोनसे गार्ल्सफोरनि जे फुटबल बादायलायनाय जे दानि मुगायाव जे गार्ल्सफ्राबो गेलेनाय बिथिङाव गेम्सआव बहुद दावगालांबाय जों बेखौ बयबो मिथिगौ दानि जुगाव आरो बे खेला गेलेनाया बा गेम्स पार्टिसिपेट खालामनाया बयनि थाखाय जोबोद गोनां जाना फैदों बेनि दारैनो गावबा गाव रोंगौथिखौ दिन्थिनो हायो आरो गाव गावबागाव समाजावबो एस्टाब्लिश खालामना लानो हायो आरो बेनि दारैनो जोंहा जोंनि ओनसोलनि गथ' गथाय बयबो उदाहरन हिसाबै दिन्थिफुंनो हायो आरो सोलोंलांनो हायो जा समाजा गोग्गो जायो जियेनो हक माने दिनै बेखौ बयबो मिथिखासिगौ गोलाव बुंनानै सम गैया जे दिनै आङो बे गेलेनायखौ एसेयावनो जागायबाय होननानै आङो डिक्लेयार होनाय जाबाय थेंक इउ फोथार सिङाव गेलेगिरि हाबनाय बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय खावलायबाय। नेशनेल एन्थेम आलासिजों लोगोसे गासै नायगिरि मानव गेदेर रायजो राजा बयखौबो गसंनानै नेशनेल एन्थेम बेयाव बाहागो लानो थाखाय बयखौबो खावलायबाय। साबायखर थाबाय सारमोननिसिम
गाव गावनि मासिखौ लाफिननो आङो सारमोनखौ खावलायबाय आरो दिनैनि जि फुटबल एग्जिबिशन बेखौ जागायनो थाखाय रेफारि मानव गेदेर बिथांमोनखौ आङो खावलायबाय आरो दिनैनि जि फुटबल एग्जिबिशन बेखौ रेफारि हिसाबै सामलायगोन तानेश्वर बसुमतारी, अकिल नार्जारी, तरन्जय बसुमतारी आरो समर गयारी मानव गेदेर बिथांमोनानो दिनैनि जि लेडिज माने गार्लस फुटबल एग्जिबिशन बेखौ सामलायगोन। नायगिरि गासै रायजो राजाफोरनिसिम मोनसे होनाय एबा फोसावनो लुगैदों प्लेयार टीमखौ सिनायथि होनो लुगैदों साहा फारसे थानाय एबा गोसोम गाबनि जार्सि गाननाय बिथांमोना क'क्राझार डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशननि आरो खोला फारसे थानाय हानजा आरो एबा गोथां जार्सि गाननाय बिथांमोना रङिया डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशननि। Bukunbabu sojenne kusularu bane berabayna. गरनै जाबाय दंनिया
Are ke? Bol nang nek sih nanggo. Minus deh, minus. Ini. Ada noda. Dira sirau pun pernah wujudnya. Ais kulang. Apa boleh? Saya menang dari Sulawesi.
बे खालामदों बेनिफ्राय थुनानै दोनबाय साबसिनसै नामा रङियानिया बारा मोजां जाया मा जाखो भिडिअआ जोबोर गोलाव जाबाय लोगोफोर बेखिनियावनो जोब्बाय गोजोन्थों आरो भिडिअआ बांद्राय गोलाव जानायनि थाखाय नोंथांमोननिसिम निमाहा बिनाय जाबाय आरो जायफोरा आंनि चेनेलाव गोदान फैदों बिथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोसे भिडिअखौ लाइक कमेन्ट खालाम गोजोन्थों।